Bodo History channelखौ नायगिरि नोंथांमोन आङो दिनै मोनसे इम्पर्टेन्ट भिडिअ लाना फैदों नोंथांमोननि थाखाय जायफ्रानोखि दायो फरायबाय थादों कलेज लाइफफोर बा सोरबाफोर जुदि कलेज फरायनानै बेकारफोर जानानै दङ जब मोनाखै बा ओरैनो दङ आं बिथांमोननि थाखाय मोनसे खास भिडिअ लाना फैदों नोंथांमोना भिडिअखौ अननानै जोबजासिम नायगोन अब्ला क्लियारलि बुजि मोनगोन नलेज इज पावार नोंथांमोना मिथिखागौ नङा होमबा नलेजआ बेसेबां पावार आं दिनै नोंथांमोननि थाखाय मोनसे नलेज लाना फैदों माबायदिहै लिडार जानांगौ मानसिया माबायदि लिडार जानांगौ माबायदिहै नेता जानांगौ बेनि फारसे आं नोंथांमोननो माखासे फर्मुला लाना फैदों माखासे नलेज आं नोंथांमोननो होनो नागिरदों जायफ्रा फरायबाय थादों बा सोरबा फरायनानै ओरैनो दंथ'यो बेखार जानानै बिथांमोना आफादफोराव टाच जानानै थानांगौ आफादफोराव सिथाबनानै खामानि मावनांगौ आरो आफादाव नोंथाङा गोजाम आफादाव गैयाब्लाबो गोदान आफाद बानायनांगौ आफादा हाथियारजों नांनाय मानाय बाल' आफाद नङा कलमजों नांनायबो आफाद थायो खुगाजों नांनाय आफाद थायो आफादखौ बानायनांगौ आरो नोंथाङा जेब्लानोखि आफाद बानायदों बा आफादाव सिथाबबाय नोंथाङा जेब्लानोखि बाथ्रा बुंनो हमबाय स्टेजाव नोंथांनि खुगायाव नोंथांनि दिमागाव नोंथांनि सालायाव जेब्लायबो उपेन्द्रनाथ ब्रह्मनि सिमांखौ मोगथां खालामनाय जानांगोन नोंनि बुंनाय रावा नोंथांनि साननाया उपेन्द्रनाथ ब्रह्मनि सिमांखौ मोगथां खालामनाय बा साक्सेस खालामनाय बे बाथ्राखौ नोंथाङा जेब्लायबो बुंनांगोन दिनै जों बर'नि गेजेराव बिदिनो गोबां नेताफोर दङ नङा होमबा दायो बर'नि नेताफोरा कम्पिटिसन जागासिनो दङ दान्थे बिदान्थे दावहा सोलिबाय थादों दायो नोंथांमोना नुगासिनो ससियेल मिडियायाव नङा होमबा जियानो जा उपेन्द्रनाथ ब्रह्मनि मुं लानानै दिनैसिम गोबां बेक्तिफ्रा नेता जाबाय नङा होमबा दिनै हमना ला इउजि ब्रह्ममोन प्रमद बर'मोन हाग्रामामोन गोबां बिदिनो गिदिर गिदिर नेता जानानै दङ दायो उपेन्द्रनाथ ब्रह्मनि मुं लायै लायैनो दाबो चान्स दंबावो आरो नेता जानायनि जेनेरेसन बाय जेनेरेसन होनदों फिरि बाय फिरिनि खोथा थायो बेनिखायनो नोंथांमोना नेता जानोब्ला नोंथांमोननि खुगायाव नोंथांमोननि सालायाव नोंथांमोननि रावा जेब्लायबो उपेन्द्रनाथ ब्रह्मनि मुं लानाय जानांगोन अब्लानो नोंथांनि आफादा बा नोंथाङा नेता जानो हागोन बिटिआर एकर्ड जानायनि आगोलावथ' उपेन्द्रनाथ ब्रह्मनि मुं लायै लायैनो गोबां बेक्तिफोरा नेता जाबोबाय आरो नेता जानानै दिनै मालामाल थाखा फैसायाव प्रपर्टियाव मालामाल जानो हाबाय जायानो उपेन्द्रनाथ ब्रह्मनि मुं लागोन बिथाङानो नेता जानो मोनगोन आरो बिथाङानो मालामालबो जानो मोनगोन दा बिटिआर एकर्ड जानायनि उनावबो जों नुदों माखासे गोदान गोदान आफादफोर नङा होमबा मा आफाद ओंखारखो बनसु ओंखारबाय NLFB ओंखारबाय ULB ओंखारदोंमोन नङा होमबा बिथांमोना मा राव बुंनायमोन बिथांमोना आफादखौ जेब्लानोखि दाबाय बेनि उनाव बिथांमोना फकासाव फैबाय बिथांमोननि रावा माबायदि ओंखारदोंमोन बिथांमोना बुंबाय उपेन्द्रनाथ ब्रह्मनि सिमांखौ मोगथां महर होगोन रन्जन दैमारिखौ जेलनिफ्राय उदां खालामगोन दायो बिटिआर एकर्ड जानायनि उनाव सानै बेक्तिनि मुं लानांगौ अब्लानो जिखुनु आफादा बिथांमोननि मुंखौ लाबानो बर' हारिनि गेजेराव गनायजागोन आरो बर' हारियाव जाय बेक्तियानो बे बिथांमोन सानैनि मुंखौ मुं लागोन बिथाङानो बर'नि गोदान आफादफोरनि नेता जानो मोनगोन आरो रायजो राजाया गनायनानै लागोन दिनै जों बिटिआर एकर्ड जानायनि उनाव नुदों
उपेन्द्रनाथ ब्रह्मनि मुं लादों आरो रन्जन दैमारिनि मुं लानानै दिनै गोदान गोदान आफादफोर दादों, गोदान गोदान नेताफोर जाबाय नङा होमबा? नोंथांमोना बयबो मिथिखागौ गोदान गोदान आफाद ओंखारनाय आरो बे आफादफोरखौ सोर सोर दैदेनदों, बिथांमोननि खुगानिफ्राय मा मा राव ओंखारो नोंथांमोना मिथिखागौ नङा होमबा? ससियेल मिडियायाव नुबायानो थाखायो। बिटिआर एकर्ड जानायनि आगोलाव उपेन्द्रनाथ ब्रह्मनिल'मोन आरो दायो बिटिआर एकर्ड जानायनि उनाव प्लास सासे बारायबावबाय रन्जन दैमारि। दायो गोदान नेता जानोब्ला नोंथांमोननि खुगायाव जाय बेक्तिया गोदान नेता जागोन, जाय बेक्तिया गोदान आफाद बनायगोन, बिथांमोननि मकसदा, बिथांमोननि खुगायाव बिथांमोननि रावा जानांगोन मा? उपेन्द्रनाथ ब्रह्मनि सिमांखौ मोगथां महर होनाय आरो बेनिफ्राय रन्जन दैमारि सारखौ जेलनिफ्राय उदां खालामनाय। बेखिनि रावखौ नोंथांमोना माइनाव लानांगौ, सालाय बिजौआव बाहायनांगौ। जेरावनोखि नोंथाङा स्टेजाव गाखोगोन बे रावखौ बुंब्लानो नोंथाङा बर'नि नेता जागोन। बर' हारिनि गोदान आफादनि बा बर' हारिनि नेता, इयुन फिउचाराव नेता। नोंथांमोना बुजिदों जानांगौ, जायफ्रा दायो कलेज लाइफफोर फरायबाय थादों बा सोरबा ग्रेजुवेट जानानैबो ओरैनो दङ, सोरबा MA पास जानानैबो ओरैनो दङ, जब मोनाखै, बिथांमोना ओरैनो थानाङा। आफादफोराव टार्म्स ला आरो नेता जानो चान्स ला। जि दायित्व मोनबाय, नोंथाङा जुदि आफादफोरनि दायित्व मोनबायब्ला नोंथांनि खुगानिफ्राय बे फंनैसोल' रावा नोंथाङा बाहायबाय थाबानो जाबाय। उपेन्द्रनाथ ब्रह्मनि सिमांखौ मोगथां महर होनाय आरो रन्जन दैमारि सारखौ जेलनिफ्राय उदां खालामनाय। अब्लानो नोंथाङा नेता जागोन बर' हारिनि आरो गोदान आफादनि दैदेनगिरि जानानै नोंथाङा सानसे समाव गिदिर नेता जागोन। नोंथाङा आरो मा जागोन? मालामाल। दिनैनि दिनाव जेरैहाय प्रमद बर'मोन, हाग्रामामोन, गबिन्दमोन, UG ब्रह्ममोन, बिथांमोना सोर सोरनि मुंखौ लानानैथो दिनै नेता जाबोखो नङा होमबा? उपेन्द्रनाथ ब्रह्मनि मुंखौ लायै दिनै बिथांमोना नेता जानानै दङ। इयुन फिउचाराव बिथांमोना सानबेसे थानो नङा होमबा? नेक्स्ट जेनेरेसन दंबावो, जेनेरेसन बाय जेनेरेसन जालांबाय थागोन। बिनिखायनो आङो दानि उन्दै उन्दै जिहेतु सेंग्रा सिख्लाफोर, लाइमोनफोर जिहेतु फरायनानै ओरैनो बेखार जानानै थानाय, नोंथांमोना ओरैनो बेखार जाना थानो नाङा। नेता जानो नाजा, सिमांखौ ला। नोंथाङा थांखि लाब्लासो सानसे समाव मोगथां महराव फैगोन। आरो नेता जानो थाखाय इजि फर्मुला बियो। आं दा जितु बुंबाय, नोंथांमोननो जितु नलेज होबाय, बियो इजि। फंनैसोल' खोथाखौ नोंथाङा जेब्लायबो बाहायनांगौ सालाय बिजौ लानानै, अब्लानो नोंथाङा सानसे समाव नेता जानो मोनगोन। नोंथांमोना बुजिदों जानांगौ नङा होमबा? दायो बर'नि गेजेराव माबादिहाय नेता जायो आरो गोदान गोदान आफाद जागासिनो दङ आरो बिदिनो आं दा जिखिनि बुंबाय बेबायदिनो बिथांमोना मुं लायै लायै बर'नि गोदान नेता जागासिनो दङ, नेता जाबोगासिनो दङ। इयुन फिउचाराव बिसोरबो मालामाल नेता जागोन, मालामाल नेता जागोन। जेरैहाय दायो हाग्रामा मोननाव दङ UG ब्रह्म, प्रमद बर'मोननाव मालामाल फैसा दङ, थिग बिदि नोंथाङाबो जागोन सानसे समाव। जियानो जा, नोंथांमोना बुजिबाय जानांगौ दिनैनि आं जितु नोंथांमोननो नलेज होबाय, बियो नोंथांमोना बेखौ नंखाय साननो नाङा। बेखौ नोंथांमोना एसे सान आरो आं बुंनायखौ बुजिदोंब्ला नोंथांमोनाबो नाजागोन, अब्लानो नोंथांमोननि सिमाङाबो साक्सेस जागोन। जियानो जा, आं नाजाबाय थादों भिडिअ'खौ लाबोबाय थानो। आं जेब्ला भिडिअ' लाबोगोन अब्ला नोंथांमोना मोनसे नलेजखौ मोनलांबाय थागोन। नलेज इज पावार होनना बुंदों। मोनसे समाव आं गस्ला गांसे बायनानै गानदोंमोन आरो बे गस्लायाव नलेज इज पावार होननाया दंमोन लिरनाय। बे बाथ्राखौ आंबो ध्यान होआखैमोन। गावनि गस्लायाव मा लिरनाय दं आं बेखौ जेबो ध्यान होआखैमोन। सानसेखालि भुटाननि सासे मानसिया जोंनि गाहायाव मार्केटाव फैदोंमोन आरो सिनायलायोमोन नालाय, रायज्लायनायावनो बिथाङा आंनि गस्लायाव लिरनायखौ नुनानै नोजोर होनानै बुंबाय आरो बेनिफ्राय आंबो नायसनबाय गस्लायाव लिरनायखौ। बेनिफ्राय हसायैनो नलेजआ मोनसे पावार माथ, नलेजआनो देरसिन पावार मानसिनि थाखाय। नोंथांनाव जुदि नलेज गैयाब्ला नोंथाङा जेरावबो उदाया। बेनिखायनो
नलेज इज पावार होन्दों आं दायो नोंथांमोननो मोनसे नलेज होबाय नेता जानायनि आरो बिदिनो नोंथांमोना नेक्स्ट भिडिअ आंनिफ्राय गुबुन गुबुन नलेजखौ मोनलांबाय थागोन। स' लोगोफोर आं गोलाव साननि उनाव दिनै भिडिअ खालायनाय जाबावबाय। नोंथांमोना चेनेलखौ साबस्क्राइब खालायाखैबा खालायगोन आरो लाइक कमेन्ट खालायनो दाबाव हायोब्ला शेयार खालामगोन। बेखिनियानोसै दिनैनि भिडिअआ।